लोगोफोर दिनैहाय नैबे जायगायाव मोनसे हाबा जागासिनो दङ। आं नोंथांमोननो देखायलांनो सानदों, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। माने हौवा गोदाननि नामा ज्योतिमय आरो हिन्जाव गोदाननि नामा पन्डिता होननानै बुंदों आरोखि। आं दा सिङाव हाबलांगासिनो दङ। जायखिजाया लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायोबा बुजिगोन माबायदि जादों। नैबे गेट आरोखि बेबायदि साजायनाय जादों हाबानि डेक'रेसन। आं सिङाव हाबलांनि, नैबे लामा, नैबे गेटआव हाबजेनसै आरोखि। साजायदों आरोखि। फैबाय हिन्जाव गोदान लागो फैबाय। ए दे नैबेबायदि साजायनाय जादों डेक'रेसन। सिङाव नायलांनि। बरिया साजायनायफ्रा जों सिङाव नायलांगासिनो दङ। हाबा नायलांबाय थायो। आलासिफोर फैनानै जिरायफैबाय। जाबाय नैबे आलासिफोर जोबदे आलासिफोर नैबेजों थांनि। नैबेजों गिर्जा जागासिनो दङ। गिर्जा जानो थांगासिनो दं आरोखि। हाबानि ज्योतिमय आरो पन्डिता नि हाबा दिनैहाय। हाबा हिन्जाव गोदान हौवा गोदाना जिरायथ'वाखै, बैयाव जिरायगोन। दा दसे उनाव देखायगासिनो दङ मानसि। ओरै थांबावनि ओरै ओंखाम संग्रा जायगायाव थांनानै लानो जोंहा। ओंखाम संग्रा जोंहा हाबानि जानाय लोंनाय बानायगोन। बेबायदि साजायनाय जादों दै सिङावहाय। नैबेजों हाबनि बहाय ओंखाम संग्रा आरोखि। आलासिफोर ओंखाम ओंख्रि खुरना होग्रा नै बहाय रेडि सफैबाय। ओंखाम जारलादों नै हाबानि दै। ओंखाम खुरग्राफ्राबा बबेथाय जागासिनो दङ। बे जायगायाव जाग्रानि जायगा आरोखि। ओंखाम जानाय जायगा जारलागासिनो दङ। ओंखाम खुरग्राफ्राबा बबेनिफ्राय ओंखाम खुरग्राबो रेडि जोबखा। माने गामिनि मानसिया ओंखाम खुरनाङा, संनानै होबाय। खुरग्राफ्रा दस्रानिफ्राय लेंहरदों आरोखि। जारलागासिनो दङ। ओमफ्राय बेयाव ओंखाम संग्रा जायगा नायनि दै। ओंखाम ओंख्रि संग्राया नैबेनो आरोखि। ओंखाम संग्रा जायगायाव सफैबाय। मा ओंख्रि नायनि। बेदर बियो बेदर ओमफ्राय लाब्रा आरोखि। बेबायदि बे एरियायावनो हाबानि ओंखाम संनाया। बेदर मा संदों? ना बयल। दे नै ना बयल आरोखि। बिराद गोदौगासिनो दङ। नैबे बिथाङा संगासिनो। नायनानै ला, बबेबा जायगायाव हाबा जायोबा बेखौल' कन्टेक्ट खालाम, बेबो सङो आरोखि। खावलायहरबाय, खोन्थाहरखाबाय आं। मा ओंख्रि संदों? ए बोरमा बेदर। बोरमा संग्राया नै देन्जार गोथाव सङोलै बियो। बिराद बरिया गोदौदों नै। दे बाहागि हाबा जानो फैदों? औ फैदों। ओमफ्राय नोंलाय? नोङो मा जादों? हाबानि मानसिफ्रा ओंखाम जायाखै, ना जादों ना। होमबाबो गोथाव दा? गोथाव। दे ओमफ्राय नै जोंना बेदर एवग्रा एक नाम्बारलै बे जों गामियाव। नायनानै ला नै बिराद बरिया। सोरनोबा नांगौबा फन खालामनानै लेंहर, बेखौ जेरावबो थाङो बियो। मादा गुमा फान्थाव फ्राय बिराद मोजां एवोलै नोंना। बरिया खबराथ' मोजांलै सालथे। दे बिदिनो हाबायाव बिदिनो एवै जाहोबा बोर मोनोलै। मावनायखौ गारनो नाङा हाबायाव। ओंखाम संग्राफोर नैबे जायगायाव दङ आरोखि। ओंखाम संग्रा दैया बथलनि रेडि नैबे जायगायावनो दै।
ओरै जानाय लोंनाया सोलिगासिनो दङ टाइमबो जाबाय नालाय जाहोगासिनो दङ हिन्जाव गोदान लागो जागासिनो दङ दहाय खेबसे जाहोखांबाय ओमफ्राय दा जाबावगासिनो दङ हिन्जाव गोदान लागोनिफ्राय आरोखि हिन्जाव गोदान लागोनि ओंखाम जागासिनो दङ जायगायाव नायना लादो हिन्जाव गोदान लागोनिफ्राय बियो दा ओंखारलांसिगोन दसेनि उनाव आं भिडिअखौ होफिनगासिनो दङ दा बयनिसिमबो दोनथ'नोसै आरो उननि भिडिअखौ नायनो थाखाय उननि आपल'डआव होगासिनो दङ फट'क लादों मालाय नानिमोन सेल्फि लानोबो मोजां ना बिराद मोजां डेक'रेसन खालामदों आरोखि जोंना हौवा गोदाननि नामा मा नाममोनलाय हौवा गोदाननि नामा मा नाममोनलाय जोंहा औ ज्योतिमय बसुमतारी दे हाबाया गाजा गोमजा जागासिनो दङ आरो नोंथांमोना भिडिअखौ नायबावनो उननि आपल'डआव नायदो आं उननि आपल'डआव होगासिनो दङ दा आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'सिगोन बयनिसिमबो गोजोनथोंसै नै माने गुमै ओमफ्राय बिहाव बिगुमै सानै दं आरोखि बे आलासि बरायो माने आलासि फैबा एसे जिरायनो जायगा होयो आरोखि बिराद मोजां सानसे नेबाय थायो आरोखि दा बिराद मोजां खामानि नैबे सफा सियारा जाहैबाय हिन्जाव गोदाननिफ्राय लाबोनाय दान होफैदों हिन्जाव गोदान थिङैनिफ्राय लानानै होफैदों आरोखि दा बेबायदिखौ हिन्जाव गोदाननिफ्राय हौवा गोदाननो होफैबाय आरोखि नै फालें गद्रेज